होननाय बायदिबाथ' फैसालि होननाय मथेबाथ' इंलिसावसो रायलायो बर' रोङा ओरैबायदि होनोना इयो इखो बिराद थगायजोबदो इयो ओमफ्राय दा इयो हमनो हागौमोन दा जोंनि बाक्सानिसो जाबाय नालाय स' हेल' गाइस नोंथांमोनाथ' माने टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय जानो हागौ आरोना गाइस मानो होनोब्ला दा साननैसोथ' माने फेसबुक आरो माने इउटुब माने अपेनखौनो खालायनो हाया आरो सालिनिल' भिडिअ नुयो आरोना गाइस माने फैसानिल' भाइराल भिडिअ नुयो आरोना गाइस ओमफ्राय दाखालि बावैसो माने मोननै कल रेकर्ड खोनानो मोनबाय आरोना ओमफ्राय आरो दा माने मोनसेबाव आरो गोदान कल रेकर्ड मोनदों आरोना गाइस ओमफ्राय बिनि सायावनो आं भिडिअ लाबोदों आरोना गाइस माने फैसालिनि सायाव ओमफ्राय बे भिडिअखौ फुल नायग्रोना ला आरोना गाइस ओमफ्राय लास्टाव बुंगासिनो दङ आरोना गाइस नायग्रोना लादो नै मा इसा ओमफ्राय हिनजावा गथ' खैजोन दोङो हिनजावा इसोरनि हाबा जानाय गोबाव जाबाय गथ' लाथ'वाखैमोन माबा बोसोरनै जाथ'वाखै हिनजावखा खासि दोङो ओमफ्राय गथ'आबो उन्दैसो आरोना उन्दैसो इसोरो बहुद सिगां जोंनिखि हाबा जानाय गथ' लाथ'वाखैमोन ओमफ्राय हिनजावा क'क्राझारनि ओमफ्राय माथो फैसायो आंखौ गोदोर मोजांथार हिनजाव गोदोराबो इसोर ओमफ्राय गावगाय बरन सारिनि मार आरोना बरन सारनिफ्राय दा हिनजावा नोनो ओमफ्राय जोंहानि बाजैया सोंबायनो माथो नोंसानि सोरै नामाबो एखेथार ओमफ्राय मानसियाबो दा एखेथार ओमफ्राय जोंहानि बाजैया सोंहैबा सिकिउरिटि मावनाय गवायाव सिकिउरिटि मावनाय माबाफोरखौ होखाजोबदो ना होखाजोबदो ओमफ्राय थारमाने बाक्सानि होनाल' होआखैना इसो ओमफ्राय दा हिनजावखौ ओमफ्राय हौवायाबो दा हिनजावाबो नोंखौ होनना गोसो सिङाव फोथायदो मानसि जेनेबा हौवाया थगायहरबाय थाबाय आंनि खर'खौसो होदो होननानै आंनि खर'खौ सोदो नोङो मानो इफोरखौ टेनसन लानो गोनाङा बाद हो टेनसन लानाङा आं इफोरखौ नुनानैनो आंनि खर'आ गुदुं जाजोबदो होनना थगायबायनोलै हौवाया हे भगबान इमान थगायनो हायो आरो मानसि हिनजावखौ ओमफ्राय इ हौवाया जुदि नोंगौमोनबाथ' इयो ससियेल मिडियाआव ओंखारनानै आं नोङा होनना बुंना लागौमोन ना इयो बुंना लागौमोन सोरखौबा इउटुबारफोरखौनो बा आंनि भिडिअ ओरै भाइरेल जादो आंथ' नङा ओरै होननानै बुंहरनाबाबो होनो हागौमोन ना रायगौमोन ना आरो होगौमोन आंनि फट'खौ होनानै माना जोंनि न'खराव दावराव खालामदो ओरैबायदि मोनसे होननानै होगौमोन ना ओमफ्राय हिनजावना इमान माहाजोन हिनजावनो बिराद फैसा हरो बै हिनजावनिनो थाखा जाना बे हिनजावनो हरोमोन खोमा इयो इ हिनजावा बिराद धोनि ना इसा न'आनो दुइता लाखानो हिनजावाबो मिथिखागो गारि गुरा दं ओमफ्राय मोनसे बाथ्रा इ हिनजावा ओमफ्राय इ सेंग्रादो थगायजानाय ना मायोबा थगायजादो खोमा ओमफ्राय सिकिउरिटियाव इमान फैसा मोना दा मोना आरो ओमफ्राय ओरै जाहैबाय खोमा जेनेबा इ गवायाव थानाय मानसि नालाय इंलिस रोंबाय ओमफ्राय इंलिसै रायलायहरोमोन खोमा दाथ' इ हिनजाव होननाय बायदिबाथ' फैसालि होननाय मथेबाथ' इंलिसावसो रायलायो बर' रोङा ओरैबायदि होनोना इखौ बिराद थगायजोबदो इयो ओमफ्राय दा इयो हमनो हागौमोन दा जोंनि बाक्सानिसो जाबाय नालाय हमनो हायाखै आंनिबा ओमफ्राय इयावनो थगायजोबदो हिनजावा ओमफ्राय फैसाफोरखौबो इयो थगाय बिहरो खोमा हौवाया आं ओरै माबा जादो ओरै होननानै हौवाया थगाय बिहरबाय हिनजावनियाव हिनजावा बिराद फैसा लाना फैयो बाजाराव सार्जिं गारि गंसे लाना फैना मना फाब्रैखौ गांनै मना लाना फैनानै दामिनि बुस्थु बायना लाङो मिथिगौ नै हिनजाव गोदोरा ओमफ्राय दख'नाखौ 5,000नि माथानि गोजा ओमफ्राय 5,000 6,000 7,000नि गाहाम दख'ना गानो हिनजावा हौवाया सिकिउरिटियावथ' इमान मोनखाया रसुन ओमफ्राय जेनेबा इ सासे फैसालिनिफ्रायनो बिहरनानै बिराद लुटियोमोन खोमा आं ओरै थोरै माबा जादो ओरै होननानै ओमफ्राय दा गामिनिफोरा सब होनो नोंसानि बाथा जोंहानि बाथा नङा खर'खौ सोना होदो ओमफ्राय बिराद समायलाहरदो नामानो ओंखारखाबाय दखं नामा मामोनलाय र' खोनायाखै मोजाङै मा होनदो नामा इनोनो खानो गामियावनो नामा मामोन र' आं नामखौ दसेनो बावगारलायबायहाय गामियाव हंला नामखौ दसेनो बावगारलायबाय आंबो पबित्र पबित्र बसुमतारी ना बेखौनोथ' इमान माबायदि गावनि हिनजावखौबो थगायदो नायनाय इयो मा मानसि इयो र' खोनायाखै नेदा गैया हो
हिनजाव गथ'राबो बेलेग बिबेसना लानानै गारगोननो दायो न'फोराव थांना थाहैसिगोन खोमा जुदि इफोरबायदि थगायबाथ' जायबाबो हिनजावफोरा गारखागोन नङा होमबा इमान गावखौनो फोथायनानै माबानानै थाबाय आरो इमान इफोरबायदि बेलेग हिनजाव लांनानै इफोरबायदि दाहालागै आरो नोङासो होनबावोबा सोर हिनजावालाय थानो इदि नङा होमबा बोसोरनै जाबायनो फैया ओमफ्राय दाख्लैसो खनसे सानाव ओरैनो फैना थांदो दाखालि फैनाया जाहैबाय इखौ लांनो फैबाय इखौसो लांफैदो ओमफ्राय न'आव ओरैनो हाबफैनानै मिथाइ आपेल बायना होफैदोनो ओमफ्राय बोसोरनैयानो जों गामि खाथिनिसो जाहैबाय मानसिया जाबायलै मिथियाखै बिनिसो हिनजाव आं हिनजावखौ सिनायाखै ना माथोले इसोर जाबायलै मानसिफोराबो मा मा थायो आरो मा गोसोदो बिदि थगायखोयो गावनि हिनजावखो बे हिनजाव माने कल रेकर्डखौ जाय फुल जोब्बाय बिसोरथ' गासिबो मिथिखाबाय जानो हागौ आरो ना गाइस मा बुंखो कल रेकर्डआव मा होनखो गासिबो खोनाखाबाय जानो हागौ आरो ना गाइस फैसालिनाबो माने सानै फिसाजो दङ आरो ना माने सासेया माने कलेज फरायबाय ओमफ्राय सासेया एलपि ना मायाव फरायो होननाय खोनादों आरो ना गाइस ओमफ्राय जाय जिनाखि माने फैसालिखौ लांदों माने गोसथोनानै लांदों बेबो माने हाबा जाखानायसो आरो ना बेनाबो माने हिनजाव दंखायो बिनिफ्राय माने जि दिनाखन माने फैसालिखौ लांनो फैदों न'आव माने हाबनानै थांदों होनना बुंदों आरो ना माने हाबदों आरो थांदों होनना बुंदों आरो ना गाइस मालि ब्रह्मनि सायाव आरो माने पबित्र बसुमतारी बिसोरनि माने फेसबुक आरो इउटुबाव माने ट्रेन्डिंआव सोलिबाय दङ आरो ना माने एखेबारे भाइराल आरो ना गाइस माने दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरो ना गाइस माने जि खोनानांगौ माने कल रेकर्डआवनो जाय फुल नायदों बिसोरथ' गासिखौबो मिन्थिजोबखाबाय आरो ना गाइस बेनिफ्राय दाथ' माने फैसालिया न'आव फैफिनब्लाबो माने हौवाजों फैफिनब्लाबो माने एक्सेप्ट खालायनांला आरो ना एक्सेप्ट खालायैयानो बिराद मोजांसै आरो ना गाइस मानो होनोब्ला बियो माने गुबुनजों हौवाखौनो गारनानै थांखाबायबा बे गावनि गिबि हौवाखौनो माने बिनिखायनो माने एक्सेप्ट खालायैयानो मोजांसै आरो ना गाइस ओमफ्राय आंनि बुंनायफोरा माबाफोर गोरोन्थि जाहैदोंबा निमाहा होदो आरो ना गाइस भिडिअआ बेखिनियावनोसै आरो ना गाइस दिनैनि आपडेट भिडिअआ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय